बुनिया ada माने गोबावसै आरोना नामा जाखो गोबावसैमोन होनदों आरोना साला गोबाव जाथारबायथ' आरो मा खबरालाय बिदिनोसै मोजां गाज्रि गेजेरावनो दं अन्नानै 5 मिनिट 10 मिनिट थाना होदो दे सोर दङ दे सानै दंफैयो सासेया सोर दङ अन्नानै कमेन्ट खालामदो आरो लाइक जायाखैबा लाइक होना होदो मोजां नानि मोजां खबरा गेजेरावनो माने मोजां मोनजायो फैनाय बेयावनो दं रुमाव दं हा गेम गेलेगासिनो दं ओंखाम जानोसै आंहा दा फैफिनगोन दे दे जागोन दे जागोन दे बे सासेया सोर दंबावो लाइक होनो हादो जोंनिया दासो माबागासिनो दं ओंखाम मोनबाय ओंख्रि संगासिनो दं बे लोगोफोर कमेन्ट खालामलायदों अन होनदों सिनायथि बसुमतारी होननाया दे लोगोफोर लाइक होयाखैबा लाइक होना होदो चेनेलाव गोदान फैदोंबा लोगो खालामना होलायदो दसे टाइम थाना होदो बिराद गोबावथारसैमोनलै एलबिबो होनो मोनाखै भिडिअबो लाबोनो मोनाखै माने गुबुनावसो दंफैयो दै इटानगराव खामानि मावनो दंफैयो बे लोगोफोर सिरि थालायनाङा कमेन्ट होलायदो दसे थाना होदो आरोना लाइक होयाखैबा लाइक होना होदो चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ लोगो खालामना होलायदो सोरो बिसिना माबालै बादा होबाबो मानिया माथो थबसिबो देनो मोनला मानोबो देनो मोनला होनदों माथो ओंलै फुङावनो गावनो ओंखारदों मालाय गावसिनियानो खोन्थाखादों खोमा दख अन होनदो सिनायथि अन्नानै दसे थाना होदो दे 10 मिनिटसोबाबो बारा गोबाव नाङा आंनो दिनै अखा खोरोमलायदोंलै माथो जोंनाव अखा हागोन खोमा ओइ नबिन दैया गोलैगोन नबिन मोना जाबाय नामा ओंखाम हा जायाखैना अखा हानो हागौ जोंनाव दै अखा खोरोमसोदों बाहेराव नै जोंना माबा दासो ना एवगासिनो दं ना एवगासिनो मानसिफोरा मोनखो फुल जासिगोनसो नामाखै र'दै होननानै दसे थाथ' अननानै 10 मिनिट खालामथारदो दे नबिन अबाव एलबि होनायाव हाल्ला खालायनायदों माबायाव अफालाय